थाजोन बे दागासिमोन जोङो ना माने एम्बु हमनो नागिरदों एम्बुआ जाहैबाय दानो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय दिनैहाय जोङो नैबे मा होनोमोनलाय आरि माबा जोङो ना माने एम्बु हमनो नागिरदों एम्बुआ जाहैबाय नोंथांमोना नैबे बालादारारि चेनेलखौ साबसक्राइब होबानो जाबाय ओमफ्राय थुखावलायनानै होलांबानो जाबाय ओमफ्राय जोङो दा थांनानै एम्बु लायलाबायनोसै होनब्रा ओमफ्राय एम्बु बंग्लाखौथ' जोङो दैज्लाङाव मोनखाया ओमफ्राय एम्बु थेरेफोरखौनो जालाबायनोसै गोदाव सोरावनो बेयाव हाखरावहाय दाखालि मैदेर गब्र फैदोंमोन ओमफ्राय बेजोंनो जोङो बारस'लांनांगौ जाहैबाय उफायानो गैया सेस ना मा होनो आफा आंसोमोन दहायनियाबो ओमफ्राय जों दा फाइनालि पार्क नुफैबाय आरोना नायनो हागोन पार्कआ माबायदि जों दा फाइनालि गाइसमोन बे गार्डेनाव जों जिराफ नुबोबाय आरोना ओमफ्राय बिनि उनाव मा नुलांगोन नायलांबाय नायनो मा ओरै दङ ओरैहाय दङ मोसा मुफुर मोसा मुफुर लख्रा बायदि बायदि नुयो आरोना बेवहाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअआ आलादा टाइपनि जागोन आरोना दिनैना भिडिअआ गाइसो दानि बे समाव रायजोफ्रा आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो नागिरदों बे जाहैबाय एखेम माबा मा होनोमोनलाय मोस्रोमनि खिलाबायना गालाङो मोस्रोमफ्रा बहाय एबेलल' थायो फाग्लाफोर ओमफ्राय जोंहा थांगासिनो दं जे उफाय गैया एम्बुखौथ' जोंहा लायथारखानांसिगौ नुबाय गाइसमोन मानसि दाखौला दासिमबो सहैया आरोना जोङो ओमफ्राय जों दा आफ्रिकानि मानसिफोर लोगो मोनदों आरोना नायलांबाय थादों दा देखायगोन आफ्रिकानि मानसिया माबायदि जायो मैया फैदोंमोन आरोना ओमफ्राय थाङाखै दा देखायलांगोन आरोना दा जोङो नैबाव सफैनानै नुबाय कि हिप'पटामासआनो आग्लाय जानानै दं गान्दाफोरबो दंलाबायो ओमफ्राय माफा मानै ओरैहाय जोंखौबो नाहरबाय नै थेंक इउलै गाइसमोन बै नुहुरनाय जायगाया जायगा सानगोन आरोना जों बेवहाय थामाम एम्बु मोनो होननानै खोनानो मोनो आरोना ओमफ्राय जों दिनै बिजिरना नायगोन आरोना ओइ गन्दै आदसा जागोन ओमफ्राय जायगाया बेल' नामा आदसा जागोन गागाम एम्बु मोनो होनना मिथिनो मोनो आरोना आंथ' साननो रोङा जाहैबाय सांग्रांनि लेदारानो बेनो आरोना जों दा I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. Sometimes I feel like all is lost, but I know it's not true. I wanna put up all my walls cause I'm not in the mood. But then I cut myself off from the rest of the room. I know that time can heal it all if you're patient and soon. It can all be worth it, all the searching. Pain is never really permanent, but damn it hurts, man. I could feel all of the turbulence and it's concerning. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy. I need some silence, please, you're all too loud. You don't speak quietly, opinions violently thrown across every surface. It makes me nervous. Is the world honestly burning? That's all I'm learning. Hope that we can make a turn and start reversing all our minds and put the work in. We got some work, man. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna mana भिडिअआ फाग्लाबो मोना बहाय होमबा थाथ'लायदो आरोना गाइसमोन जों थांफिनसै होमबा नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन आरोना थाबनो जागोन होमबा